दाबले आब'खौबा माला सुटि होयो दा नेबाय था बेफोरबायदिनो आङो ओंखाम ओंख्रि सुबाय चावमिन जानो लुगैसोबाय आंखौ नेबाय थानो बासोबाय आं नों आंखौ सिनायाखै हाबाय नोंसा आइजों आइजों नांलायसोनाया सानसेखालि नोंबो बे स्कुलावसो फरायो नामा फरायोथ' र' आङो आगोलनिफ्रायनो बे स्कुलावनो फरायखायो आं गोदान नाम लगायदों र' बे स्कुलाव आङो गुबुन स्कुलावसो फरायोमोन ओमफ्राय नोंलाय सोरजों थांगोन सोरखौबा नेदों नामा नोङो आङो आफाखौ नेबाय दङ र' आंखौ आफाया लांफैयो बा मालाय नोंसासो आफा दङ जोंहासो आफायानो गैया आइल' हारसिं मा नोंसा आफा गैया जोंहा दङ आफाबो दङ आइबो दङ मोजाङानो दे नोंसानो मालाय आइबो दङ आफाबो दङ जोंहासो मानोबा आफा गैया नोंसा मानो आफा गैया नोंसानि आफाया थैबाय नामा मोनथिया माबा जादों आफायानो गैखाया आं उन्दैनिफ्रायनो नंगौ नामा होमबा थैबाय खोना नोंसा आफाया मोनथियालै आइल' दङ आइया मोजाङै खिन्थाया गोमादोंल' बुंबाय थायो आफाखौ गोमादों बोरै गोमानाय मोनथियालै ओमफ्राय नोंसा आइजों आइजों मानो नांज्लायसोनायमोनबा नोंसाया मोजां नङा खोना न' मानो नङा जानो नोंसायासो मोजां नङा नोंसायासो मोजां नङा खोनालै बेनिखायनो रायजादों बेफोरबायदि बुंनाङा दे जोंहाया मोजांथार नोंसायाबो मोजां जोंहायाबो मोजां आरो जानोबो हानाय थेवब्लाबो मानो नांज्लायनायमोनबा बेफोरखौलाय आंलाय मा मोनथिगौ दा बेफोरखौ बादो नोङो मा क्लासाव फरायोलै नों मा क्लास मोनखो आङो क्लास 6 मोनबाय आङो 4 ओमफ्राय नोंनि मुङा मा मुंलै आंनि मुङा जायदुम बर' ओमफ्राय नोंनियालाय आंनिया सिलबोराय दैमारि सिलबोराय सिलबोराय नोंनि नामा बेखौनो मिनांगौ आरो नोंनिया बुंबायानो माथो जायदुम बर' होननानै बावलायलांदों मिथिया आङो जायदुम फैदो थांसै सिलबोराय आं थांसै दे आंखौ आब'आ लिंहरबाय थांसै आङो दे होमबालाय आंनियासो आफाया दाबो मोनफैयाखै दे नों आंनाव थांबाय था आंहा थांसै दे जोंहा आइजों बिसा बिमाजों नांलायसोनाया ओमफ्राय दा जोंफोर सानैया लोगो जाबाय आं आइनो खिन्थालै आइया अबावबा लोगो जानो होनाय नङा रायज्लायनोनो होनाय नङा आबा थुदो थु थांसै मोनफैबाय आफा थुदो थु थांसै मोनफैबाय नोंसा इना खर' सादोंमोनलै ओंखाम संबोबाय ओंख्रि संबोबाय बिदियावनो गोबाव जाबाय आंनिया आइना मानो खर' साबाय थायो आफा मोनथिलाय लांलालै थु थांसै थु बिनानाव नों दाबो बे जायगायावनो जिरायबाय दं आब' अबावथ' थांबावनो बेनिखायनो बे जायगाखिनियावनो जिरायबाय दङ जोंफोरो आगै दा हराव नोङो अबाव थामारगोन अबाव थाङो आब' बे जायगाखिनियावनो थाबाय थागोन नों गथ'खौ लानानै हारसिं बे जायगायाव थागोन आरो सिख्ला मानसि गिनांगौना रावबो लोगोबो गैया होमबालाय अबाव थानो आब' आं बोरैबा मोनसोबायलै नङाबा जोंहानावनो लांनोसै खोनालै आं बे जायगाखिनियाव बियो हारसिं बोरै थानो दिनै गथ'खौ लानानै आगै नोङो हारसिं गथ'खौ लानानै बे जायगायाव थानाया मोजां जानाय नङा थौ नङाबा आंजोंनो मा होनदों आब' नोङो जोंफोरखौ लांगोन आरो नोंसानियाव दा आं नोंसोरखौ बेफोरबायदि आलाय सिलाय गारलांनोबो हाया माथो थौ जोंहानियावनो नोंनिसिम रोजा रोजा साबायखर दे नों जोंफोरखौ आलाय सिलाय नुनानै नोंसानि न'आव लांनो नागिरदों आजिखालिनि जुगाव एसेबां मोजां मानसि गैया आब' नोंनो जोंनि थाखाय इसोर जाना फैदों नङाबाथ' गुबुन मानसिफोरा जोंफोरखौ एसेबो मोजां नोजोराव नायाखै नोंल'सो अनदों जोंखौ आब' नों आंखौ लांगोन ना आं नोंसानाव ओरैनो थाया दे आं जेसेबां खामानि दङ एसेबांनो मावजोबना होगोन जागोन दे जागोन मावना होनो हागोन थौ बेफोरबायदि लामायाव थाबाय थानाङा गाज्रि नुयो आरो गाज्रि नुनायजोंल' खोथा नङा आजिखालिनि जुगाथ' ओरैनोबाबो मोजां नंखाया नोंथ' आरो सिख्ला मानसिबावसो आब' मोनथिगौ आंबो नाथाय आंबो उफाय गैयिनि थाखायसो
लामायाव थानांगौ जादों। थौ आबौ, नोंसानि न'आवनो थाहैनोसै। सोरथ' जायगा होबावगोन, नोंखायसो जोंफोरखौ लांनो नागिरदों। थौ बिदिबा थुदो। आबौ थौ। बेगखौ आं लागोन दे, नों लालायनाङा। हर, नोंनिया खस्थ' जागोन ना? नांला दे आबौ, आं हागोन। नाङा, नों गथ'बो लादों बेगबो लागोन नामा? हर, आं लानि। दे होमबालाय आबौ, लानोबालाय नेला। आयै ओजों फैलाय। सोर जाखो बेलाय गथ' गथाय लानानै थफ्ला थफ्लि? सोर जाखो बिसोरलाय? माबा उनाव खिन्थागासिनो दे आयै। थांनाय साहा कापसे फुदुंहैनाय। थु नानि बै रुमाव थु। सोर अबेनि आलाय आथानिफोरखौ बुथुमना लाबोदों बे लैथोस्रिया? लैथोस्रि, ओजों फैलाय। एकदिना मानसिखाय जेबो बुङासै दे आरो। आइया रागा जोंसोदों खोना। सिरि मायो आयै? लैथोस्रि, सोरो बिसोरो हा? सोरो? मा होनना बुङो आयै, जेखि जाया बिसोरो जोबोद आलाय सिलाय जानानै दङमोन लामायाव। मा? आलाय सिलाय जाना दङमोन? ओमफ्राय नोंहाय मानो लाबोनांगौ बुथुमनानै? जोंफोरनियानो थानो जायगा गैया। मांग्रां बिसोरखौलाय मानो बुथुमना लाबोलाबायखो? थफ्ला थफ्लि गथ' गथाय हा? सोर बिसोर अबेनि हा? मोजाङै सिनायहाया मुहाया माबायसिबा मानसि मोजां ना गाज्रिबा बिसोरो? ना सखन्द्रासो हा? ना सिखावफोरसो? नोंना माथा गरम जाबायना मानसिया? मानो लाबोनांगौ बिसोरखौलाय बुथुमनानै? आयै, बिसोरनिया रावबो गैयानो। रावबो गैया माने जायबा गथ'खौ बियो लाबोदोंना बियो बिदानि फिसाला। ओमफ्राय गथ'निया दा बिमा थैबायनो। बिमा थैनायखाय बिफाया एसेबो नायनो हालानो। फाननो नागिरदोंनो गथ'खौ। फाननो नागिरनायखाय दा बिमानिया सिरि सिरि खारखुमाना लाबोदों। ओमफ्राय जद पदनो नोंसो मोनबाय बेफोरखौ? नोंहालाय मानो लाबोनांगौ जाखो हा? जोंफोरनियानो जायगा गैया थानो। आरोबा नंगौखौसो बुंदों ना नङिखौसो बुंदों नों मिथिगौ आरो? आं गिनायसो मोनसोबायहाय। नों मानो लाबोनांगौ हा? सिखावसो खोनाहाय बाल। आयै, सिखाव नङालै बिसोरो। रावबो गैयानो बिसोरनिया। लामायावसो जना दंबाय थायोमोन। फैसाबो गैयानो आखायाव थाइसेबो। मैया दाखालिनिफ्रायनो ओंखाम मोनजायाखैनो। आरो रावबो आलासिबो गैयानोलै आयै। बेनिखायनो बिसोरो लामायावनो थाबाय दंमोन। ओमफ्राय हर जाबाबो बेफोरबायदिनो थाबाय थागौमोन बिसोरो। थानो थाखाय जायगा गैया नालाय रावबो जायगाबो होआखै। सिख्ला मानसि आयै, गिनांगौ। बोरैबा आलाय सिलाय जाथारनायखाय आरो आंबो बोरैबा मोननानै लाबोबाय आरो। थाथो दे आयै, जोंहानाव साननैसो थाथो। खामानि मावना होगोन ना। जद पदनो नोंसो मोनबायबा बेफोरखौ भागाव। मालायबा थांगौमोन ना अबावबा थाहैगौमोन। अबाव थाहैनो आयै बिसोरो? आरो बिसोरखौलाय सोर जायगा होनो? ओरैनोबा बे जुगाव रावबो मोजां मानसियानो गैला। आयै, अननानै नों जेबो बुंथ'नाङा दे। थानो होना साननैसोनि उनाव थांगोन बिसोरो। साननैसोनि उनाव अबाव थांगोन? माथो रावबानो गैयानो। सोरबाफोर रुवाथि नागिरबायनोबो हानाय ना आयै। गथ'नि बिमायालाय बोरै थैनो मोनखोनो नों सोंनो हायामोन? जोनोम जानायावनो थैदोंनो। ओमफ्राय दा बिफाया एसेबो नायनो हायानो। 20,000आव फाननो नागिरदोंनो गथ'खौ। फाननाय माने मालाय फिसिनो हरनो नागिरदों खोना आरो। सोरथ' नायबाय थानो? बेखौनो खारखुमाना लाबोनांगौ आरो। नङा माने बिमानिया गिदों। दाथ' लांनानै मोजाङै फिसिहैबाबो बेलेग देनाय जुदि लांनानै आलाय सिलाय खालामोबा बेखौ गिनानैनो बिमानिया लाबोदों आरोलै। मा बिहा एसेबो साननाय गैया नामा? रावबोआनो जुदि गैयाबा, थानोनो जुदि जायगा गैयाबा, बेफोरबायदि खारखुमाना लाबोनानै मा मोनगोन गथ'खौ? दाथ' बांद्रायसो आलाय सिलाय जागोन ना। मोनजानाय नङा, थानो जायगा मोननाय नङा। मा खालामनो नागिरदों बिसोरो? थैनो नागिरदों नामा? दा नोङो अननानै बुथुमना लाबोनायखायसो बिसोरखौ। नों जुदि लाबोआमोनबा मा जागौमोन बिसोरो? मा जागौमोन? साननाय हनाय गैया नामा एसेबो? आखायाव थाइसे फैसा गैया, थानोबो जायगा गैया। बेयासो गथ' लाना खारखुमादों। सिथायै, मानो एथ'ग्राब गोसा गोसा बुंदों? खोनाबाथाय गाज्रि मोनगोन, दुखु मोनगोन। ओरैनोबा बेसेबा दुखु जाना दंखायो। दुखुआनो जा सुखुआनो जा, नोंहालाय मानो बुथुमना लाबोनांगौ जाखो? बारदे जानो थांनायानो। आं बुंदों दे लैथोस्रि, साननैसोनि उनावनो थांनांगोन बिसोरो। आं लाखिबाय थानो हाया। रावखौबो जाहोबाय थानो हाया आङो। आइया मानो बेफोरबायदि? मानो एसेबो अननाय गैया? सासे सिख्ला मानसि, सासे गोरलै गथ' आलाय सिलाय जाबोदों। आलाय सिलायखौ नुनानै आं न'आव लाबोबाय। बेखौबो एसेबां रायजानांगौ जाबाय। एसेबो अननाय होननायानो गैया।
आब' लुदुमिमोननि गामिया माथो समायनाथारलै। जिरायथ'नोसै आं माथो खालामना थागोन न'आव थांनानै। आयु सिनि थफ्लाया हायावसो गोलैबाय। खर'बो सासिनाय मोन्दों थांनानै उन्दुनोसै आं। बा जोबोर समायनाथार माथो सिख्लायालाय। मोजांथार नुबायलै आंहा सिख्लाखौ फसायसोबाय। लुदुमि आब'नियाव सोंनांगोन र' बिनि मुंखौ। आंथ' लुदुमि आब'खौ जेबो लाजिखाया लोगो रोखोमसो जोंफोरो। थांनानै सोंहैनांगोन। ओरैनोबा गार्लफ्रेन्डबो गैखाया आंहा। दानि नामखौ सोंना लाबाबो जागौमोनलै आं। आरो दिनैल'सो नुबायना लाजिखांनायबो मोनो। उनावबाबो नोंनि नामखौ सोंगोन र' आरो नोंनि नाम्बारखौबो लांगोन आं। औ लुदुमि आब'निफ्राय लांगोन आं नोंनि नाम्बारखौ। फसायसोबाय आंहा सिख्लाखौ। गार्लफ्रेन्ड बानायगौमोनलै आं बेखौ बानायथारगौमोन। थांसै र' थांनानै लुदुमि आब'नाव सोंहैनोसै। आयु बारियाव हाग्रा रज'सोबायहाय। सनस्रांनांसिगोनहाय हाग्राफोरखौ। दायो सनस्रांगोन र'। दायो नङा दिनैथ' आं सकआव थांनांगौलै। बिबारिखौ लोगो हमहैनि र'। गाबोन सनस्रांसिगोन आं। आब' लुदुमि। औ अबाव थांनायमोन नोङो बिगाय? नोंसोर गामिखौ एसे बेरायहैदोंमोनलै। नोंसोर गामिया समायनाथारलै ना? औ। नोंसोर गामियाथ' समायनायानो। नोंसोर गामियाव समायना समायना सिख्लाबो दं ना? दं। मा सोरखौबा फसायना फैबाय नामा फंबाय? माने सासे समायनाथार सिख्ला नुबोबायलै आं। नंगौ। औ आब'। बबेखिनियाव नुनाय नोंलाय? माबायसि? दखानाव थांदोंमोन खोना सिख्लाया। ओमफ्राय आखाइयाव माबा थफ्ला लादों थफ्लायानो गोलैदोंमोन हायावनो। सोरोबा माबायसि सिख्लाया? गुफुर गोजौ मोदोम गैया ओमफ्राय खानाया एसे माने गेद्दा आरो। खानाय गेद्दा? गोजौ? होमबालाय बिबारि खोना आरो। बिबारि? नामाबो माथो समायनाथार। जानो हागौ दे बेनो। ओमफ्राय नोङो बेखौ फसायदों आरो? फसायाखै माने समायना नुदों आरो। आदसा बाबु बिदिसो नामा? बिबारिखौलाय बयबो फसायखायो मानसिया नुनायाव समायना ना। औलै आब' आंलाय फसायनाया फसायदोंमोन। इस बा अबेसे नोंजों समायगोन बिबारिखौ? समायमारगोन ना आब' हो? आंजों समायमारगोन ना? आंखौबा बियो फसायगोन ना फसाया? मालायबा। मा मिथिगौ दा सोंनाय नायनांगोन। ओइ आब' दानो सोंथ'नाङा र' दानो सोंथ'नाङा। लाजिनायबो मोनलाय लागोलै। लाजिबा खाजि गोमायोनो माथो। औलै आब' बेनोथ' जादों र' खोथाया लाजिबालाय खाजिया गोमाखायो। नंगौथ' आरो बिसानावनो थांनि र' आं। मानोलै? सकआव थांनो नागिरदों र' आं। आंना सकआव थांग्रा लोगोआ बिबारिसो। ओरैनो मानसिया माबायसि? आयु मोजांथार मालाय। मानसिया नुनायाव जेरै समायना बिनि आखल आखुफोराबो मोजां बासा। नंगौ नामा आब'? औ नंगौथ' र'। आंलाय नंगौखौसो बुंखागोन। मोजांमार बासा मानसिया मोजांथार। ए। औ दे होमबा नों थाथ'नाय आङो बिसानाव थांना फैनि र' आं सकआव थांनो लागा दं। आंबो थांसै नामा नोंजों? थांनो? थु बेलाय। नाङा दे लाजियोलै नाङा मालाबा थांगोन। नंगौ नामा? दे थाथ' होमबा थांसै आं। दे। आं नुनायावनो मोनथिखादों बिनि आखल आखुफोरा मोजां होननानै। नंमारगौबो मोजां मारनो आब'आ बुंदों। नांगौमोनलै आंनो बेखौ। दा नांगौ होनबानोथाय अबाव मोननो मालायबा मोजां मोननाय दंखायोसोगोना। आरो आं बायसिखौलाय अबाव फसायनो। मालायबा समायनाथार आं आरो साइस गैया फाइस गैया। नांगौमोनलै थेवबाबो आं फसायसोदों।